जिंदाबाद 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 बर' जिंदाबाद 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 बुंनो थाङोब्ला थारमाने जोंना दिनै जोंनि गासैबो जेसेबांनाखि एनडिएफबि फैक्टर्स दङ जे जोङो प्रग्रेसिभनि गासैबो दैदेनगिरिया दिनैहाय जों जे दिनैहाय इउपिपिएल दोलोआव हाबबाय बे दोलोआवनो दङ लोगोसे जेसेबांनाखि आरडि माने रन्जन दैमारि फेक्सन बिसोरनि गासैबो फ्राय मथा-मथि दैदेनगिरिफोरा इउपिपिएलआवनो दङ आरो सावरायग्रा सारनि जे गासिबो दैदेनगिरिफोरा दिनै बे दोलोआवनो दङ आरो धीरेन बर' सार बिथांनि गासै दैदेनगिरिफ्राबो बावैसो साननि सिगां धीरेन बर' साराबो जे बे दोलोआवनो हाबबाय दा जों गासैखौबो नायबाय नुबाय जे जोंनि गासैबो दैदेनगिरियाबो बे दोलोआवनो दङ लोगोसे जोङो गासैबो बिथिंजोंहाय जोङो जोंनि इयुन जोलैफोरखौबो नायहरनायजों लोगोसे जों गासैबो बिथिङावहाय जोङो नैबे इउपिपिएल दोलोआ जे हाबाफोरखौ जे आगानफोरखौ सुरबाय बा सुरगासिनो दङ बे आगाना जोबोद मोजां लामा फारसे थांगासिनो दङ बेखौ नोजोर होनानै जों दिनै बे इउपिपिएल दोलोआवहाय जोङो जइन जाफैबाय आरो आङो 2000निफ्राय एनडिएफबि आफादाव दङमोन आरो नोंथांजों लोगोसे ओरै परबतजरा समष्टि हिसाबै फैबावनांगौ जोङो दिनैहाय माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय फैनाय जायाखै जे जोङो 7-8 बायदि जोंहा थाबोबावदों दा आसा खालामो बिसोरबो अकेखा बावैसो साननि उनावहाय बिसोरबो जइन जागोन आरो बेखौ आंहा 100% फोथायनाय दं आरो परबतजरा समष्टियाव नोंथांमोना बे खेबाव इउपिपिएलखौ देरहानायनि खामानि मावो जोङो गोसो मोदोम होनानै जों जेसेबां माने बुंनो थाङोब्ला जों जिउ बावसोमनानै जों हाबा मावगोन जे ओइबारावहाय जोङो परबतजराखौ देरहानायजों लोगोसे जों मिजिंथिबावदों जोङो इउपिपिएल हिसाबै ओइबारावहाय जोङो 100% एबसलिउट मेजरिटि लानानै इउपिपिएलआ सरकार दागोनखौ जों फोथायदों आरो परबतजरानि रायजो राजाफोरनिसिम नोंथाङा पार्टियाव हाबबाय परबतजरानि रायजो राजानिसिम आं बेखौनो खावलायनो सानगोन जोङो माखासे गोरोन्थि बुजिलायनायनि जे थाखै जोङो थांनाय जे बिटिसि बिसायख'थियावहाय जोङो इन्डिपेन्डेन्ट जोङो उदां बिजाथि हिसाबै जों एक्स एनडिएफबिनिफ्राय जोङो गेलेदोंमोन जुजिदोंमोन नाथाय बै अंखखौ थांनाय बारनि अंखखौ नायोब्ला इउपिपिएलआ देरहानायाव दंखायोमोन दा बेखौ नायनानै जोङो आसा खालामदों एबारहाय 100% इउपिपिएलआ देरहागोन प्लास फारसेथिंहाय दिनै गुबुन दोलोनि जेसेबां दङमोन बिसोरो गावस्रानायाव दङ नाथायबा इउपिपिएलआ दिनैहाय जेसेबां दंखायोमोन बेथ' दङआनो आरो एबारावहाय आरोबाव प्लास जाबावगोन आरो मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव आरएनबि र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझारा गासै 9 भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे 9 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स स्टेनोग्राफि 1 इयार कर्स COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 इयार कर्स बिउटि एन्ड Wellness 1 year course, Sewing Technology 1 year course, Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386832443 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।